क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमा सिंनि टिपकाइ प्राइमारि ब्लक बिपिएफ हान्जानि मावखुलियाव परबतजरा जिल्ला ब्लक लेभेलनि बुथ कमिटि दानाय जायो। जायगानि एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि मासि लानानै सामलायनाय दिनैनि बुथ कमिटि दानाय हाबाफारियाव परबतजरा जिल्ला बिपिएफ हान्जानि मोनफ्रोमबो सेलनि आफादगिरि नेहाथारि आरो गासै ब्लकनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै परबतजरा जिल्ला बिपिएफ हान्जानि मोनफ्रोमबो सेल आरो ब्लकफोरा आबुङै दाफुंजाबाय होनना बुङो आरो बिसायख'थियाव जुजिनो थाखाय अराय थियारि होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। जोङो थारमाने थांनाय एग्जिकिउटिभनि सिद्धान्त मथे सेन्ट्रेल क'अर्डिनेटर्स कमिटि मोनसे दानाय जादों आरो ब्लक लेभेलनि जिल्ला लेभेलनि जिथु भट कमिटि बेफोरखौ जों दानायनि दायित्वखौ लानानै फैदों। दिनै बेयाव परबतजरा डिस्ट्रिक्टआव जोङो भट क'अर्डिनेटर्स कमिटि मोनसे दाबाय। फैगोन समाव बिथांमोना गावबा गावनि डिस्ट्रिक्टनि जुरिसडिक्सनाव जिमान खैथा भट सेन्टार दङ बिसोरनि एगेन्स्टआव माने कमिटिफोरखौ दानाय जागोन जाहाथे जोङो माबायाव इलेक्सनाव खोब थाबैनो रायजोफोरजों जगाजग खालामनो हायो। तृणमुल पर्यायनि भटार्सफोरजों जों जाहाथे जग बिनिमय खालामनो हायो बेनि कारणे बे प्रसेसखौ लानाय जायो जरलिफालनिफ्राय। नांगासिनो दङ नोंथांमोनाबो मिथिदो जोङो बिभिन्न पर्यायनि सांगठनिक मोनसे माबाखौ समाधान खालामबाय। जयनिं प्रग्राम थांबाय जोंहा दा क'अर्डिनेसन कमिटिया नै दा माबाफोरखौ भट कमिटिफोरखौ दानाय जागोन। बेबायदिनो जोंहा सेल कमिटिफोरखौ दानाय जाजोब्बाय जोंहा गासै जनगोष्ठीफोरनि गेजेराव। स' जों पुर्ण प्रस्तुति जों माने इलेक्सन फैब्ला गाबोन जुदि इलेक्सन फैब्लाबो जों माने जय जागोन बे मोनसे कनफिडेन्सआव दोङो आरो जों सेखाफारा जाखाजोब्बाय जों। এইখিনি বুথ কমিটিৰ জৰিয়তে আমি বিপিসি বা আমাৰ পৰ্বতজৰা এমচিএল সমষ্টিৰ প্ৰায় 71,000 আজি হয়তো বা নতুন সংযোজন হৈ পেলাই 71,000 আমাৰ ভোটাৰ হ'ব। 214টা এমএলএ এই হিমন্ত বিশ্ব শৰ্মা থাকালৈকে নহ'ব। যিয়ে হওক বন্ধুসকল বিশেষ ক'বলৈ একো নাই। আমাৰ আৰু কভাৰত তেনেকৈ আছে আমি